Sana ada bagan tanah baru bagan ini, bagan dia ya gitu, bagan dia anu lo. खुलुमका खापानि ताखौ तै बगुसो हायनो हाय लामसको नरंनो तिरपुरा नॉर्थ ईस्ट न्यूज चैनल नि फाइसिंथै दिनै बो हायनो हाय नरक बाय नाकमानि कगनति सालायनाय सिनि तिरपुरा सारक जेकुनो फानो खायदि जेकुनो थायो फानो तंदि कियाबा मुसाया मुसा जों साजागो हायगबा मुसाया मुसा जों खलायजागो आगरतला लगो मैखेतों थाइखेतों फाला थांका हिंगेबो बेरमा आक्रानो फाला थांका हिंगेबो थाइसो किसिसा फाला थांका हिंगेबो आरो हा बुफायरे सुपरे और ताफालि और फालमाया और आक्रान बेरमा फालमानिया और थाइसो फालमाया और मैखेतों फालमाया नै रोखलाय जागो हा रोखलाय जागो लामा किनार किनार दुकान चिकन मिकन तांगै दुकान इजाखा हिंकेबो याबा आरो सरकारनि लामा दुकान तारिदि तिनिनो बिसिंनो फैसा दि तिनिनो बिसिंनो कुसि कतल दि इनै जों सरकारनि बिसिंथै हायकेबा फरेस्ट अफिसारनि बिसिंथै रगो जों नोटिस रग जागो याबा नरक खोनाबाय खेना सालकिसिसा सिगां जोंनि ताखौ खरसानि राबाद बागान तामफाय जागो होनै नरक नुखोना आनि उखलगो एग्रिकालचाराव थांगै कुनु कक थाजा सियावैनो बागान मालिक बाय कुनु मकाबिला यावैनो नोटिस सारानो नोटिफिकेशन सारानो दिनै बिनि बागानाव बाहायके तामफाय मांखा नों अर बागान ता खालायदि अर सरकारनि जागा हा अमतो एक मास बा 1.5 मास सिगां तो नोटिफिकेशन हायगाबा नोटिस दिना नांगले फियाबा बरक दिनै अ बागान मालिक न सायावैनो बरक दिनै बाहायके बिनि अ राबार न थांगै सोंया कुंया कागज सारा दिनै तामफाय मांखाना बेलायनो वानाम सिजा खाबानो ताखौ ताइबोसो वा सुगै नायखे हिंके हा काहाम काय रिसार्च खायने हिंके तिप्रासा रंनि मान थाइंथुं जेकुनो नष्ट खायनांथुं आबो सोंनानै नांया खाबानो ताखौ ताइबोसो आबो सोंनानै नांया तिप्रासा रंनो फियाबा सिनि तिप्रासा रंनि बिसिङावबो गोबां मा सिगित दंगो गोबां मानो नेता दंगो गोबां मानो एमएलए दंगो एमडीसी दंगो मन्त्रि दंगो फियाबा सोंया सिनि तिप्रासा रंनो सोंया अमनि बागैनो सिनि अ फिउचार तिप्रासा रंनि बेलायखेनो कठिन तै बेलायखेनो तामनाय वासुगै काहामगन हानाके हंके अ तिप्रासा रंनि थिना बेलायखेनो खसरै फायका खाबानो ताखौ ताइबोसो खसरै फायका अमनि बागैनो सों बेलायखेनो अ जरावो सिनि 15 लख तिप्रासा रक जों एक्टिभ लायनो नांगौ कक बाक्सा लायनो नांगौ जों कक बाक्सा गोरैनि बिसिंथैनो दिनै पदरे पद दाल बिदाल जों सातक जागै दङ खाबानो ताखौ ताइबोसो हायदिबा जों सातक जागै दङ गाहाम गाहाम सिनि अफिसाराव बोथार जाखा गाहाम अफिसार फुजि रक कगै बोथारि जाखा फियाबा दाबो साधारन गोरैसा बरक बागान खाय जानानि हनै जेंमानि फियाबा अ बागानाव दिनै कक थाइजा सोंयावैनो दिनै तामफायै दिनै अमा हायके दिनै अ तिप्रा हावो दिनै तिप्रासा रंनि बिसिंगो अत्याचार दिनै खालायजागै दं फिया जों कक्टमानि बिसिंथै किसा मिसा सायमामानि अ बिनि बागान किनारो खरसा वानजैनि बागानबो दङ होनै
जों कक्टमानि बिसिनि साइमाखा फियाबा बिनि अ बागानाव खे हगियावै बाहायके अ तिप्रासानि बागानाव खे बाहायके तामफाइ माखा बेलायनो वाना बिसिसा खाबन दाखौते बस बेलायनो वाना बिसिसा अबनि बागैनो सों तामा एमएलए अंथुं तामा मन्त्रि अंथुं तामा नेता अंथुं तामा पारानि मेम्बार चेयारमेन अंथुं जों पुरा सरब सांना नांगौ खाबन दाखौते बस जों सरब सांया हंके सिनि अ हा न सिनि अ दफा न सिनि अ तिप्रासा मुनिसुरं न जों ते कन्ट्रल खालामनांला खाबन दाखौते बस फातानि तो हा आयां नानि फातानि बरक तो फाइमासा फाइमान थंगो जेबा थागिया जेबा सिनि तिप्रासा रखा होननानै बेलायखेनो क्राइसिस फैगा जों नेतारं बिसिंगबो तिनि नाहारि नाखेंगे नेतारं बिसिंबो तिनि खापिलाया मन्त्रिरं बिसिंगबो तिनि खापिलाया बाक्सा कংसुगो बाक्सा कतर सेगलायो हा बाक्सा बा रां लुब बाक्सा बा रां साक्राक याबा तिनि अ पाब्लिक रक अ तिप्रासा रखे तिनि थोंजागै दङ थोंजागै तिनि राबार कायबो राबार ताफाय जागो आरो दुगान लामा किनार रेखेबो आरो सरकारनि जागा दुगान तारिदि हा टाउन जेकुनु मैखिदों फाना थाखायबो आरोबो तारिदि उस्ता पुस्ता खाय सिगिरि सगर खायै रहर जागो अबन बागैनो जों एक नाम्बार सिनि तिप्रासा रक ताङै खासिया नो ताङै खासिया तागबो कक बाक्सा सिंलाय मेखो ताबो कक बाक्सा सिंलाय मेखो हा कक बाक्सा सिंलाय मेखो थानचांलाय मेखो जुक्ति नाहार मालायखो हा बबो आसन सेगलायो हा बबो चेयर सेगलायो बबो कलम सेगलायो बबो आं कतर अंनानि मुसुंगो अमो हाइमांनो तिनि जारा सिनाय नुनाय हा सिनाय नुनाय बरं थानियो हंके तिनि अमो हाय फियाबा जनगण पाब्लिक रक तिनि तोरोक तोरोक तिनि सातक जागै फाइमानि थोंजागै फाइमानि अमनखे तथ्य खायै लक्ष्य खायै सिनि सामुं तांनाय रक सामुंनो काहामके तांगिया खापने ताखौते बुसं गोबां मनो तिनि एलाकाओ हा तिप्रासा एलाकाओ तिनि गोबां मनो बिसिं बासां तिनि थोंजागै दंगो ओ तमा कसमनि बोसारक बाय बाक्सा बोरै बोसारक हा सिग्रि सग्र खायजागो रंफ्रे जागो दजार गारि बाय हा हावा खानाय गारि बाय सुकाकै बोथार जागो हा नगसला रवा करै हिंके रेप खायक्लांगो गोबां नाना रकम सिनि अ तिप्रासा दफानि बिसिंख जों लेखाय कुलमाया तिनि हा जों लेखाय कुलमाया हा बाक्साबा टाउन थांनाय रेप खायजागो बाक्साबा दुकान तारि दिजागो बाक्साबा राबार बागान ताफाय रिजागो गोबां मानो सिनि फिउचार सिन तिप्रासारनि साकाओ एकदम अत्याचार कुफ्लुं ताबो अबनि बागैनो जारा पलिटिक्स हापारो सिनि तिप्रासा रक नेता खायतंनाय रक एमएलए खायतंनाय रक एमडिसि खायतंनाय रक मन्त्रि खायतंनाय रक नरक किसा काहाम काय लुकुरनि बागै वानसुगै सामुंनो खायनानि नांगौ आनि तिप्रासा रक ब जागाओ तिनि सातक जागै दं आनि तिप्रासा रक ब जागाओ कलगै दंखा ब जागा साबो बाय सिग्रि सकर खायजागै दं ब जागाओ कलाय दंखा ब आमसायो तिनि थोंजागै दं ब एरियाओ तिनि तामुङै दं अबो जारा सिनाय नुनाय सिनि पलिटिक्स खेला खायतंनाय रक अब फुटबलार रक नरक काहामकाय सायमानानि नांगौ पाब्लिक रक ब चकरक लाई दं पाब्लिक रक ब बियालक लाई दं पाब्लिक रक साबो बाय तिनि थक जागै दं पाब्लिक रक तिनि साबो बाय तिनि सिग्रि जागै दं
সাববাই অত্যাচার খাইজাগৈ দं অবনো তথ্য খাইयै যত সামুং তাंनाय रक सामुंनो गाहामखै नागिनै खायै गाहामखै चेकायै खालायनानै नांगौ खापान ताहते बुकस हायनो तिनि कुचुको कायथांका हा तका हाय का खायसि पुं तंमाबाय ओ 15 লক্ষ পাবলিক হাইকাবা জনগণ রক কোনো দিন ফনো তিনি শান্তি মাংলাক হ্যাঁ শান্তি মাংলাক খাবানো তাহতে বুকস আমসা সাউন্য আনি তিনি নকগ্ন অরণ শাসকা হাইনা হাই নরক বাই কতাল ভিডিও মালাই ফিনাই যতন সুস্থ কাহাম করুন তংবাজাদি পাইথাগ যতন ন খাবিসিংনি হামজमा তে খুলুমুং ইয়াফারো